बेखौ जुदि मोजाङै जुदि जों बेखौ नायोब्ला हयथ' बिथांमोननि बेकग्राउन्डआव सोरबा जों थानाय बायदि मोनो सोरनिबा पुरुषलानाव हयथ' बिथांमोना बेबायदि मोनसे बुंनो बा बेबायदि मोनसे माने खालामनो खाबु मोनदों बादि जों मोनो बे एकेबारे माने नङाबो बुंजाया मानो होनब्ला बिथांमोना जिहेतु थांनाय इलेक्शनावबो बहुत खोथा बुंदोंमोन किन्तु बिथांमोननि इलेक्शनाव जितु डायलग होदोंमोन सोर साबेसे दिनै जोंनि बर' रायजो राजा गेजेराव जेनेबा बिथांमोननि खोथाखौ लादों जेनेबा जिहेतु बै समाव जोंनि बिटिआर ओनसोलाव सारा बिटिआर ओनसोलावनो जोंनि बर'फ्रा मोनसे गोदान सरकार नांगौ जोंनो सोलायनांगौ होननानै जिहेतु मोनसे धौ फैदोंमोन आरो बे धौआवनो बिथांमोना जायहा जोंनि माने मा होनो नांनायनि पिरियडआव बिथांमोना जायफ्रा जोंखौ बहुत माने मा होदोंमोन बिसोर माने जोंखौ हेंथा होदोंमोन दा बै बिथांमोननि जों लोगो जानानै जोंनि एगेन्स्टआव बिथांमोना जिहेतु बहुत बायदिसिना खोथा बुंदोंमोन गतिके बेनि फारसेथिं नायोब्ला निश्चय बिथांमोना जेनेबा नामके आसखा एक्स एनडिबि लानानै बा एनडिबिनि नाम लानानै हयथ' बिथांमोना बेबायदि सोरनिबा पुरुषनावसो हयथ' बिथांमोना बेबायदि खोथाखौ बुंनो बायदि माने साननो गोनां जायो आरो माने तारमाने नैबे उपनिर्वाचनखौ लाना राजनीतिक षड़यन्त्र सोलिदोंमोन बे निश्चय बेहाय थाखागोन पलिटिकेलि हिसाबै गैयाबो बुंजाया पलिटिकेलि निश्चय बेहाय माबा मोनसे हाबना दङ आरो जि कारनाव बिसोर माने जिखुनु माबायावनो बिसोर माने पजिटिभ लाइनजों नायालासेनो मेक्सिमाम बिथांमोननि जितु कमेन्ट बिथांमोननि जितु बुंनाय बांसिनानो नेगेटिभ बिथांमोननि थाखायथ' दिनै जेबोनो जायाखै जेबोनो मावनो हायाखै आरो बिथांमोना आरो मोनसे खोथा बुंबाय थादों जे जितु एकर्ड जादों बे एकर्डआनो माने बिथांमोननि थाखाय एकदम माने नंथारि बेहाय जेबो गैयि गतिके बेहाय निश्चय पलिटिकेलि मोनसे माबा थागोन सोरबा बिथांनि बेगाव निश्चय पलिटिकेलि सोरबा बेग थानाय मेक्सिमाम बिथांमोननि जितु कमेन्ट बिथांमोननि जितु बुंनाय बांसिनानो नेगेटिभ बिथांमोननि थाखायथ' दिनै जेबोनो जायाखै जेबोनो मावनो हायाखै आरो बिथांमोना आरो मोनसे खोथा बुंबाय थादों जे जितु एकर्ड जादों बे एकर्डआनो माने बिथांमोननि थाखाय एकदम माने नंथारि बेहाय जेबो गैयि गतिके बेहाय निश्चय पलिटिकेलि मोनसे माबा थागोन सोरबा बिथांनि बेगाव निश्चय पलिटिकेलि सोरबा बेग थानायखायथ' बिथांमोना दिनै इसिबांसिम जेनेबा बुंनो हादों होननानै आं सानो आरो बिथांमोना बेखौ दाबि खालामबाय होननानै दुखु नांनाय बाथ्रायाथ' बुस्थुआ सोरबा सासे बुंबाथ' जानाय नङा दा जों दिनै मोजां मोननाय आरो दुखु मोननायनि जुदि सोनो नागिरोबा सोरनि फारसे बांसिन जागोन दा सोर मोनाखै एक्सुवेलि आरो जायफ्रा हयथ' मोननानैबो आरो मोननो लुबैदों बिथांमोनासो हयथ' बिदि बाथ्राफोरा बुंबाय थादों आरो दा नोंथांमोनाबो मिथियो जे कयेक दिननि सिगाङाव कयेक मासनि सिगाङाव जोंनि जितु 4 लाख टाका सरकारनिफ्राय होनाय बे 4 लाख टाकानि चेकखौबो सासे मानसिया बिसिदोंमोन आरो दा बै बिथांखौ एक्चुअलि जों मा बुंगोन फारसेथिंनि नायोब्ला बिथाङा जेनेबा थिगानो जों 4 लाख टाकानि नाङाखै मानो नांगौ बे चेकखौ किन्तु बिथांनिया मोनसे माबानो गाज्रि जाबाय बिसियालासे जुदि बे चेकखौ जुदि सन्मान सहकारे जुदि गभर्नमेन्टआव जुदि रिटार्न होयोब्ला बे साबसिन जागौमोन आरो किन्तु बिसिनाय लगे लगे मोनसे सोरखौबा नेग्लेक्ट खालामनाय बायदि जायो बेबायदिबो जादों किन्तु बुंनो थांबा बैनि बाथ्रायाबो थार आरो फारसेथिं माने गभर्नमेन्टनि नोजोराव बा आयेननि नोजोराव बिथांमोना माने दायनिगिरि बे स्टाइलाव माने बे बुस्थुआ थांदों आरो